ओरै नायदो ओमफ्राय बिराद समायना नुसोदों। खुलुमबाय रायजोफोर, आङो दायो दंफैयो जाहैबाय जयानोगोरावहाय मोनसे खामानि नायनो फैदोंमोन। ओमफ्राय दा सफैनायनि उनावहाय नाङासो बुंबाय आरोखि, बिराद खरस खालामनानै थांसिगोन जोंना। बैनो हनै रेस्टुरेन्टआ नैबे नुहुरनायानो बेस्ट रेस्टुरेन्टआ नैबे गोमो लिरनाया। बिराद खस्थ'यै जा गोजान फैबाय जोङो 1.5 घन्टा बायदि। ओमफ्राय दाने खाथियाव फैनानै जायगायाव फैनानै मानसि नाङा जाबाय। ओमफ्राय दस्रायाव थांफिननायसै, नायलांबाय थादों नोंथांमोना। आं भिडिअबो लानाय जायाखैमोन फैनायावहाय, दासो स्टार्ट खालामनांसिगोन। दायो जोङो थांफिनगासिनो दङ। मोनसे सदा कम्पानियाव हाबहैगोन जों दा, बर'फोर मावग्रायाव। गोजौजों मेट्र' लाइन दं नै। ट्राफिक लोगो मोनलायबाय नै, ओरै नोगोराफा। दायो दंफैयो जाहैबाय केम्पाखुरा होननाय जायगायाव। बेवहाय मोनसे सदा कम्पानियाव फैदोंमोन। ओमफ्राय मालिकआ भिडिअ खेबनो होआखिसै आरोखि। उफाय गैया आरो थांफिननांसिगोन। दा आङो राउन्ड नोंथांमोननो देखायनि। बिराद सिनारि सुन्दर समायना नुदों बिल्डिंफोरखौहाय। 360 डिग्रि नोंथांमोननो देखायनो आङो। बे जाहैबाय मेन रड। ओरै नायदो ओमफ्राय बिराद समायना नुसोदों। ओमफ्राय सदा कम्पानिया नैबे गाहायाव, नै बै गाहायनियानो मालिक दङ। नै खेबनो होआखै मालिकआ। ओइ गासिन गामिनि गोजा। जोबथा समायना नुहुरो नै, नायदो। ओमफ्राय बेयाव टावार दङ मोनसे, मानि जाखो मिथिया। आं गाहायाव देखायनि नोंथांमोननो। बे जाबाय मेन रड। थांनो ओंखारफिनबाय। बिराद गोजौआवसो रुमाबो। माखासे खामानियाव होजोबबाय सेंग्राफ्रा। गाहायाव बे रोखोम नुगोन नै, ओरैबायदि बिसिनाव दंफैयोमोन। सासेया गासिन गामिनि गोजा, बैनोमोन हनै सदा कम्पानिया। ओमफ्राय दा थांफिननोसै दे, थाथ'दो। खामानियाव हाबफिनगोन नोंसोरबो? नै इसोर मावग्रायाव फैदोंमोन सदा कम्पानियावहाय। ओमफ्राय खेबहोआखिसै मालिकआ, बैयाव जिरायना दं नै। थाथ'दोलै होनब्ला जों थांनायसै, थाथ'दो। लकेसना नायफिनदो। जों होनब्ला ओंखारफिनबाय रायजो राजा नोंथांमोना नायलांबाय थादो। गेटआ नै बेनो, ना बेजोंनो ओंखारगोन नै। जाबाय अब्ला जोंनिया, जोङो अब्ला सुरु खालामनोसै डाइरेक्ट कालियान नोगोर। जोङो थांदोंमोन जाहैबाय मोनसे सदा कम्पानियाव भिडिअ खेबनो, नाथाय बेवहाय मालिकआ पारमिसन होआसै, खेबनो मोनासै। ओरैनो फैफिननांबाय। ओमफ्राय जोङो दायो सौफैबाय। भिडिअआबो बेखिनियानोसै रायजो राजा नोंथांमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो दाबाव, चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय जासिनानै दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय। थाबैनो लोगो मोनफिनगोन उननि भिडिअआव।